शिलंआव उबेर आरो रेपिड'खौ बन्द खालामबाय। रेपिड' आरो उबेरजों दावबायग्रा दावबायारिफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। मेघालय रायजोनि शिलंआव उबेर आरो रेपिड'खौ बन्द खालामबाय। सानजा खासी हिल जिल्लानि जिल्ला ट्रान्सपर्ट अफिसारआ जिल्लानि सिङाव अनलाइन एबा अफलाइननि जोहै हर-सान दावबायारिफोरनि थाखाय ओंखारनाय मटर साइकेल रेपिड' उबेरफोरखौ बन्द खालामनाय जाबाय। मिथिनाय बादिब्ला साखा खबनै गारि एबा मटर साइकेलफोराव दावबायारिफोरखौ दिखोनानै सालायहोनाय जानाय नंला आरो बेनि सायाव नोजोर लाखिनाय जासिगोन। जुदि सोरबा दावबायारिफोरखौ मटर साइकेलखौ रेपिड' एबा उबेर बानायनानै दिखोयोब्ला बियो आयेन बादियै दायनिगिरि हिसाबै सिनाय जासिगोन। शिलंआव उबेर आरो रेपिड'खौ बन्द खालामबाय। रेपिड' आरो उबेरजों दावबायग्रा दावबायारिफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव खौरां। मेघालय रायजोनि शिलंआव उबेर आरो रेपिड'खौ बन्द खालामबाय। सानजा खासी हिल जिल्लानि जिल्ला ट्रान्सपर्ट अफिसारआ जिल्लानि सिङाव अनलाइन एबा अफलाइननि जोहै हर-सान दावबायारिफोरनि थाखाय ओंखारनाय मटर साइकेल रेपिड' उबेरफोरखौ बन्द खालामनाय जाबाय। मिथिनाय बादिब्ला साखा खबनै गारि एबा मटर साइकेलफोराव दावबायारिफोरखौ दिखोनानै सालायहोनाय जानाय नंला आरो बेनि सायाव नोजोर लाखिनाय जासिगोन। जुदि सोरबा दावबायारिफोरखौ मटर साइकेलखौ रेपिड' एबा उबेर बानायनानै दिखोयोब्ला बियो आयेन बादियै दायनिगिरि हिसाबै सिनाय जासिगोन। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।